बर' चिंग्रिगुला मन नाखायना ओइ जनो जे सावताल चिंग्रिगुला खिबा बिस्राबा लागसे फिसायानो बोसोरबा जाबाय होमब्लासो हाबा जायो होमब्ला सानदो एकदम बोरायरायल' नुसिदां फाग्लासो थ' नोंथांमोनखौ बरायलायबाय आंनि बे दिनैनि बे गोदान भिडिअ'आवहाय जोङो दिनै दस्रा आयदा लादोंलाय आरोना भिडिअ'खौ जोबजासे नायना हो भिडिअ'खौ जोबजासे नायाब्ला एकदम इन्टारेस्ट मोना नालाय बेनिखायनो जोबजासे नायनांगौ मा होनो खुन्दुं लामगासिनो दख'ना ना माबा बिलाय गामसानि दख'नानि नैबेवहाय जोंना जांगिन माबा आर्टिस्ट ना मा होनो आखिगिरिखौ मा होनो आर्टिस्ट ना मा होनो बियो माबागासिनो दं नै दा माबा माबिल' आखिगासिनो दं आरोना जांगिननि न'आ नायजायालै लाइट गोजाखा फाग्लासो गिलु बालु माहायबा दांसननानै लायोबाथाय एकदम माबायासो थैफ्रासो खमायगोन नुवाखै एकदम इन्जुरफ्राव मा मा आखिनानै दोनो जांगिना होस मानसिफ्रा आखि बिदि जायोलै जांगिन नायदोना नै जांगिननि मानसि आखिनाया ओमफ्राय बिरि सोबलायनायबो आखिनाय दं आरो नै बेना फाग्लाखा मानसि सिगारेटसो आंना बिरिसो सानदों सिगारेटसो बाव बे र' नै बेनो जाहैदों सिगारेटसो जाहैदों इयो आंलाय बिरिसो सानदों मा नैबे गेजेरनो खुदुंलायबावनोसै हनै नैबेबोसो खुदुंलायनायखा नै बेना जोंना रोंगौलै जोंना जाङिना थोद मेल्ला सि दाग्रा दं जों लागोआवहाय बाय आरो लां हा आमेरिकाननिसो माबा गांसेयाव बेसेबां होनदों 1200 नै 1200नि सोरबा गोसथोनायफोरा बिनाय दंब्ला दा बिनाय दङ 1200नि मेल्ला दा जों खामानियाव ओंखारबाय आरो गाइस मावसिगोन खामानिखौहाय दिनैनि खामानिया साक्सेस जायोना जाया नायनोसैलाय खामानि लानायफ्रा सेंग्राफोरनि एसे माबालै खर' गाज्रि जागजा साक्सेस जागोन जायाखौल' नायखायो ओमफ्राय जायोना जाया नायनोसैलाय हाब इन्जर दंमोनलै हाथुरा बेवहाय नै इन्जर लामा गोजा माथो माइबारियावलाय मावसिजोब्बाय इन्जरखौलाय जों माला गारफेरदा इन्जरखौ जों जावनानैबाबो जाखागोन आरोना सायाखै इन्जर लामा दंना गैयाथाय मोनजोब्बाय बे हाथुरा मोनि नामा मोनजोब्बाय फाग्लाना फाग्लिसो जागोन फाग्ला जायाना आयो जिबाबालाय बोरमाया दाना नों बायदिया थैबाबो जालाय बुरबक बोरमा थैनो बिजानो आं बुरबक दङ बुरबक फारि बोथोरजों लोगोसे मावनानै जायोब्ला बोथोरजों लोगोसे गासिबो बुस्थुखौ मायो आरोना मोनजाजोबो देन्जार जादों नैबेवहाय माबा दै थायोना बिजों दै बोहैयोना देन्जार जाखायो आरो माइयानो गोजौ गब्ल'जोबदों इयो दासो ओंखारलायबावदों माइयाबो मा लानो रिल्स लानो हिनजाव बायदि रिल्स लाबावनोलै फाग्ला सिख्लाफ्रासो रिल्स लायो जाम्बा सेंग्राफ्रालाय नैबे माइब्रा नै माइब्राया एसे दस्रा जाखायो आरोना मोदोम हांनो जोसा बायदि नामा कालारा एसे दस्रा जाखायो माबायदि कालारा एसे दस्रा जाखायो माने फिथाइयाबो फिसा जायो रा नैबेवहाय नै माबानि दुमखा जिल्लानि माबा न' लुफैनानै दङ फाग्लाखौनो माबा जायो बिसोरो माइ नेयो आरोना माइ बिदिनो आबाद फोयो आबाद मायो बे माइयो माइब्रा सेस माजोब्बाय नै गेलेमजोब्बाय माइब्रा दिसिस माइब्रानि जौ नामा सुइजारलेण्ड बायदि नुगोन बेखौ ओरै हाबनानै देहैदों बेखौ दा सुइजारलेण्डआलाय बारा फेलबावसो जोंनि गामिनि माबाजोंहाय सिनारिजों हायो नै एकदम बे गेजेर दै गोजा आरोना जोंनि गामिखौ नायनो गोसोब्ला आङो नोंसिनो देखायगोन माबा लाबोनांगौ ना लाबोनाङा गामिनि माबाखौ आरोना माने हाल सालखौ थासारिखौ जों मा रोखोम थायो मा रोखोम मायो जोंना गामिया मा रोखोम माबायदि नोंथांमोना नायनो गोसो दंना गैया कमेन्टआव बुंहर नायनो गोसोब्ला आरोना नोंथांमोना आं खोन्थाजोबगोन जोंना गामिया मा रोखोम माहाजोन दंना गैया
बेखौ बिदिखौ आं दिन्थिगोन आरो जों लागोआव माहाजोन दंना गैया बेखौ आं दिन्थिजोबगोन जोंना नै माबा जाङिननि बिहावा फैबाय आरो ना नुवाखै जाङिन बिहावा बेनो आरो কি হইলো খুড়া এত হাসিল শেষ কিবাটাও ওই যে চুলটাও শেষ ফোকা কিবাবো লাগছে কি হইতা मोनबाय করিবা লাগছে না শেষ ওই যে তোর বিয়েতে ওই যে একজন নিবে বলে ওই যে এটা ওই যে ওই দিকেরটা ওই যে দিবার ইচ্ছা আছে না নাই ও Hwilaibai फिखुनजोआबो मा हरनो ओंखाबाय बेना मिथिबाय फिखुनजोआबो हरनो ओंखाबाय बिहावाबो दा नै हरनो ओंखाबाय एकदम ওই যে কিবা বড় চিংড়িগুলা মন না খায় না ওই জন্যই যে সাঁওতাল চিংড়িগুলা কিবা বিছাবা লাগছে দিবে না একদম ফাঁকা দিবে না এই যে বিয়া শিয়া করিয়া এখানে থাকিবার খো এটা এই ঘরে থাকিবার দে কি শালা এমনে কিবা বেকারছেন থাকিবা লাগছে ওই যে কিবা বিশ্রাবা লাগছে চিংড়ি নাই নাফাই বড় চিংড়িগুলা এরকমটা না নেই না এরকম কিবা নাই খাম সাম নাই চাকরি নাই কি নাই খাই নিবে হ্যাঁ Halo Murus. Baik. Ada matitaw sukan na hoy bra. Ba jamba jangin nuna bisa ma bidi ma hoy. Jaga bisa sukan na hoy to. Odi bisa sukan hoy. Oi seder. Sukan hoy. ভালো মত না হয় না আলু গাড়িবে এখানে এটা দিয়ে আলু গাড়বে এটা দিয়ে মুরুস গাড়বে দুনিয়া সারা দুনিয়াটাও মানে অত ভাগ করবে একদম बोराय बुरि थायो बिसोरो नै बहाय होस बोरला दिया किबा हाटिदा मारबा जाय नागि ओइ जे होस गावनायलाय सोरबा रोङोबा बोरलाया थानतो फारिबेना ना फारिबे फारिबाटा फारे किन्तु नरम আছে রে কি এটা তো কি মাউবারা বাজারাव जोंना बिदि बानला बायजोबना जोंनाव दंबोला बिदिया কিবা রসিদ না দে এখানে ওয়াসো হাयो রসিদ না দে এটা বানিয়ে না নাম खन्थाइ बाङि बेटा किबा ओ जे राइदों था फाइले सब बालो बेनाखि राइदों जे जंगले थाके ना किबा गुवा सब तामुल गास मटन ওইটাই হয় এটা थोस रोंगोन सिङो आइयो हनै जाबावासो সুই মতন দেয়া দেবে এটা ওবানা সেখানে যাকো এটা গরম করবে অল্প এদিকে থেকে অল্প এদিকে গরম করবে মারবে সালা এই একেবার এটা তো বাসছেন হয় না হয় বা কত দূর ফালাবে এটা এই যে ও শেষ এটা মানে দম বেশি আছে হ্যাঁ দম বেশি আছে এই যে এটা কিবা ক্রিকেট বেট নাকি ক্রিকেট বেট না হয় जाङिननि बिहावनो माथो साफा दंजोबो फाग्लासो नै बायनांखानाय नङा दिना एकदम आसे 10 जनसो खांदो 10 जनसो खांदो 10 जन नंखायो दा हागोन रा माबाफ्रा हायोना सावथालफ्रा हायोना खांनो जाबल' खाङो बर' माबाफ्रासो हिनजावफ्रासो सानैयाव आंगायो ओमफ्राय गुबुन माबाजों हारिजों खारला बायनोसै सावथालफ्रा बाबु जाबल' होयो हाबा जायनि सिगां सासे गौर थायो ना माबाफ्रा फिना नंगौ मिसा नङाथ' फिना मिथिबाय गासिबो मिसा नङा हाबानि सिगां माबा फिसा लायो बिसोरो ओमफ्राय माबा हाबा जाब्ला माबाबावसो आंथ' आन्दायलायदोंसो बैफोराव खिबु गथ' खारफानायखौ मिथिबाय गासिमोन ओमफ्राय मा सोंबाय आं सासे मानसिनाव बे गथ'लाय माथो खिबु खारगो फिसालाब्रानो फिसायानो बोसोरबा जाबाय होमब्लासो हाबा जायो होमब्ला सानदो बिहारिसो जानो समायदों बिसोरो फाग्लासो नांलायगासिनो लेट न'आव लाबोयो नोङो सटसो होना हरदोंना आयु ओरैनो कारेन्ट गोजाखानाय नङा गिथावाथ' जाङिनना नङा नुबाय गाइस जोंना राननायनि पजिसना एकबो खम गैया होननायसो शेरफाल्लाजों सुनाय बायदिल' रानखाबाय मिथिबाय खम गैया खुनु खोथा गैया होदो
बेनो हाथुरानो हरखा बे ना आं हमाखैरा मा सोर हमा आं हमाखै नोंसोर हमदों नोंनो हमदों नोंनो लां बेखौ लाया मारै आयदा माबा आयेननि बारगा दस्राना हमनो नोंलाय मालाय मोननायखौबो हालाय माथो खालामनांगौ लानांगौ नोंहा गावखुमानो हायामोन आलु राइटलै बोरमाखौ सिंग्रा थालथावलायना हाथाय गलायनाय होगारना दार मा बिसोर सानैजों बिहारि ना मा जाखो दै नांलायगासिनो लेट बेदरलाय हाथायदा बोरमा गैला जोब्बाय बुद बुद रायजाबाय दा फाग्ला फेमाल जाया जोंना फैमाल जाया ग्रुपखा फाग्लासो एकदम फ्रिनि ग्रुप बोथिसे जाबायना चाइनानिसो बाहायबाय आं दिनैहाय साबसक्राइब खालामनो थिननायखौ नामा हाथरा आइनाव